दिनै गोबां जोंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै न'फोरावहाय गोबां रांखावरि गैयैनि जाहोनाव मोजां ट्रिटमेन्ट लानो हायैयावहाय गोबां बिसिनायाव गोग्लैसोनानै थाबाय आरो जिउ गोमानानै थांबाय। बे समाव जों दिनै थांनानै बिसोरनि थाखाय भिडिअ खालामालासिनो जेब्ला थैबाय सोरजोंबा लास्ट चाटिं खालामनायखौ ससियेल मिडियायाव आं स्क्रिनशट हगारनानै आंहा लाब जानो हागौ, नाथाय बिहा लाब जानाय नङा, बिसोरनि न'खरा लाब जानाय नङा। आंनि बे ससियेल मिडियायाव भिडिअ हगारनायजों बिसोरनि न'खरा गोजोननाय फैनाय नङा। बिसोरनि लास्ट रायलायनायखौ आङो ससियेल मिडियायाव चाटिंखौ स्क्रिनशट होनानै आङो जेबो लाब जानाय नङा। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्रा आंनि गोसोआव साननायखौ शेयार खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ लानानै फैदों। अननानै गोरोन्थि जायोब्ला बेखौ आं निमाहा बिनाय थाबाय। मिजिंथिदों नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायगोन जेन मोजाङै बुजिनो हायो आरो लोगोसे हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामनानै होगोनबो आं मिजिंथिदों आरोना। अब्ला आं दिनैहाय बे समावहाय बुंनो लादों जों ससियेल मिडियायावहाय जों जेब्ला नायो बे साननैसोआ जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो थैनाय नुदों। बिराद थैदों, अन्थाव बाथाव नङा होमबा? गोसोआव बिराद दुखु नांदों नुनानैहाय, खोनानानै बिराद गोसोआव गाबखांदों। आरो बे गाबखांनाय बाथ्राखौ दिनै गोबाङा गावनि फेसबुकफोराव ना गावनि इउटुबफ्राव शेयार खालामदों। बिराद मोजां मोनदों आं शेयार खालामनायखौ। आङो बाजायाखै, आं गोरोन्थि सानाखै। नाथाय आंनि बुंनो थांनाया नैबेसो, जोङो मानसिया जेब्ला संसारखौ बुहुमखौ नागारनानै थांबाय बिनि न'खरा गोबां दुखुआव दङ, गोबां सैनांनायाव भुगिनांनानै दङ। नाथाय बिसोरनि आत्माया दिनैहाय बे जों ससियेल मिडियायाव शेयार खालामब्ला गोजोननायखौ मोनगोन नामा? आंनि गिबि सोंथिया बेसो आरोना। नाथाय आं बेखौसो बुंनो लुबैदों, जायफ्रा शेयार खालामबाय दिनै गोबां जोंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै न'फोरावहाय गोबां रांखावरि गैयैनि जाहोनाव मोजां ट्रिटमेन्ट लानो हायैयावहाय गोबां बिसिनायाव गोग्लैसोनानै थाबाय आरो जिउ गोमानानै थांबाय। बे समाव जों दिनै थांनानै बिसोरनि थाखाय भिडिअ खालामालासिनो जेब्ला थैबाय बिनि लास्ट चाटिंखौ होबाय, बेजों लास्ट रायलायनायखौ होबाय, बेजों लास्ट ओंखाम दौजानायखौ होबाय, जोंहा बेयाव माबा मोनसे मुलाम्फा जागोन। गोमानानै थांनाय बे फंबायनि जिबनखौ, गोमानानै थांनाय बे बिनानावनि जिबनखौ जोङो गोजोन होनो हागोन। जों बेखौ दिनैहाय बासायनोबो हागौमोन जानो हागौ, जायनि जाहोनाव गोबां जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला, जोंनि आइ आफा बिदा फंबायफ्रा जिउ गोमादों। आं बेखौसो दिनै खावलायनो लुबैदों। दिनै मानसिया थैखांनानै थांनायनि उनाव ससियेल मिडियायाव गावनि दुखुखौ फोरमायोब्ला, आंनि फेसबुकनि एकाउन्टजों, आंनि इउटुब एकाउन्टजों आं बे दुखुखौ फोरमायोब्ला बेयो मोजां जागोन जानो आं बेखौहाय गोबां सिन्था खालामो आरो आं सानो। बेनिखायनो आंनि बुंनो हास्थायनाया बेसो, जुदि थैनायनि सिगाङावनो बेजों थांनानै जुदि फंसे खोथा मोजां रायलायहैयोमोनब्ला, बेनि भिडिअखौ जों हगारोमोनब्ला, कि बेजों मिलायनाय बहाबा डक्टरखौनो जों मोनगौमोनबो जानो हागौ। बेनि थाखाय ट्रिटमेन्टनि थाखाय जों थाखा फैसा सहाय होनोबो हागौमोनबो जानो हागौ। बेखौ आङो इच्छा खालामो। बेनिखायनो आं बे समाव खावलायनो लुबैदों, जोंनि फंबाय बिनानाव, आंनि आदामोन आबौमोन, जायफ्रानोखि मानसिया थैखांनानै थांनायनि उनाव जों ससियेल मिडियायाव बारा एसेबां जों शेयार खालामनो नाङा। मानोना बिसोरनि दुखुआ जोबनानै थाङा, बांसिन दुखुआवसो बिसोर साग्लोबनानै थागोन बिसोरनि न'खरफ्रा। जों दिनै जाय समाव बिसोरनि न'खरखौ खबर लानांगौमोन, जाय समाव जों बिसोरनि न'खरखौहाय जों हेफाजाब खालामनांगौमोन, नाथाय बिसोरनि दुखुखौ जों दिनै ससियेल मिडियायाव रानसारनानै गावनि मुलाम्फानि थाखाय बिसोरनि दुखुखौ बाहायनाय बायदि जादों होननानै आं सानदों आरो। बेनिखायनो आं बे समावहाय खावलायनो लुबैदों, हायोब्ला थैनायनि सिगाङावनो थांनानै, जाय जब्रा जानाय समावनो थांनानै बिसोरखौ हेफाजाब होनो, सहाय खालामनो जोंनि सेस्था खालामनि। नङाब्ला मानसिनि जिउआ बायनानै मोननाय नङा। जेब्ला जों थैनानै थांगोन बेनि उनाव जों शेयार खालामनानै जोंहा जेबो लाब जानाय नङा। आंनि लाब जानो हागौ, नोंथांनि लाब जानो हागौ, नाथाय जाय थैनानै थांबाय, जाय थालांनाय न'खर, बिसोरनि थाखाय जेबो लाब जानाय नङा। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बे समाव खावलायनो लुबैदों, बिथांमोननि दुखुखौहाय थांनानै न'खराव नोंनि गोजोननायखौ एसे हैदो। आंनि बे ससियेल मिडियायाव भिडिअ हगारनायजों बिसोरनि न'खरा गोजोननाय फैनाय नङा। बिसोरनि लास्ट रायलायनायखौ, सोरजोंबा लास्ट चाटिं खालामनायखौ ससियेल मिडियायाव आं स्क्रिनशट हगारनानै आंहा लाब जानो हागौ, नाथाय बिहा लाब जानाय नङा, बिसोरनि न'खरा लाब जानाय नङा। सोरजोंबा लास्ट रायलायनायखौ बिसोरो रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियायाव हगारनायजों आंहा लाब जानो हागौ, नाथाय बिहा लाब जानाय नङा। दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो आं बे समाव खावलायनो लुबैदों, जायफ्रा थैनानै थांबाय बिसोरनि थाखाय नों गोसोआव दुखु खालाम, नाथाय ससियेल मिडियायावहाय एसेबां भिडिअफोर होनानैहाय, स्क्रिनशट लागायनानै, कल रेकर्डिं होनानैहाय बिसोरनि दुखुआव थानाय न'खरखौ आरोबाव दुखुसिनाव नोंसोर खोख्लैनाङा। आं बेखौ हास्थायबाय, आं बेखौ मिजिंथिदों। अननानै गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा खालामो। आंनि दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो हास्थायबाय,
जोङो दिनै हायोब्ला मानसिया थैनानै थांनायनि सिगाङावनो जुदि बेबायदि दुखुखौ मिथिदोंब्ला बेबायदि थासारिखौ जों मिथिदोंब्ला जों थांनानै गावजों गाव जों सहाय होलायनि जों हेफाजाब होलायनि मानसिनि जिउखौ बायनानै मोना बेनिखायनो जों बेखौ लाखिनो हागोन नामा साननैसो जों संसाराव थांनानै थागोन थैनाया आंनियाव फालायाव फैगोन बेनिखायनो बेखौ जोङो साननैसो जुदि लाखिबावनो हायोब्ला बेखौ रंजाहोनो हायोब्ला जिउआव बेनिख्रुइ देरसिन गोजोननायखौ नों आरो बबाव मोनबावनो हायो जिउआव नोंनि थाखाय बेनि देरसिन गोजोननाय जागोन बेनिखायनो आं हास्थायदों हानायमानि जोङो थांनानै थानाय समाव गावजों गाव हेफाजाब होलायनो अनलायनो आरो दावगालांनो जोङो सोलोंनि आंनि बे गुसुं बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय अननानै गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा खालामदो बेखिनियाव आं बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ